কোনবা আছিল নেকি লগত বুঝছনে তোমার গাঁवটো কি एसएमएस सेंग्राफोरजों सोरबा हारसा हौवाफोरजों जुदि बिदि प्राइवेट पार्टसाव जुदि जोंनि बिनानावफ्रा दांजायोबा मा जागोन ओमफ्राय गुन्दाजि बै माबानि जाम्बासो बियो नै नोङो बालनि एक्टर नोङो खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरबाय स' लोगोफोर माने मिया दाख्लिनिफ्राय एक्टर जहन कारजिनि मोनसे भाइराल भिडिअ सोलायगासिनो भाइराल होनोबा सासे सिस्टारा माने पूजा बर' होननाय नामनि सासे सिस्टारा बिखौ माने मोनसे भिडिअ रिप्लाय होदोंमोन आरोना दा बिनिनो एक्टर जहन कारजिया मोनसे रिप्लाय हरफिनदों माने जोबोद सोलिगासिनो बियो दा नोंथांमोना नायबा मोनथिगोन आरोना क्लिपाव जेरै नुदो बेयाव मोननै आपडेट्स दोङो लोगोफोर माने अंखाबाय थादो दै बेनिखायनो आं साथा लाना भिडिअ बानायनाय जादों गाज्रि मोननाङा रावबो माने भिडिअ बानायनो उसुबिदा जादों माबा मोनसे बर'नि बागै माबा मोनसे भिडिअ बानायबा जोंनि बर' सिख्लाफ्रा गोबां गाज्रि मोनो माने खेलायदोंसो सानो आरोना तामसासो सानो भिडिअ बानायबा माने मोजां बाथ्रा बुंबा गाज्रि मोनो दा बिनिनो जन ब्रादारा मोनसे भिडिअ बानायदों बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन आरोना भिडिअखौ जोबजासे नायलांग्रो আর কোনবা আছিল নেকি লগত বুঝছনে তোমার গাঁवটো কি কুমারপাড়া लामायाव लाइमोन सिख्ला रेप खालामनो नागिरनाय सासे सुबुं बियो सासे जोलैनि हांगारियो नै नाय लामाफोरखौ कलेजत बरबा हेइ ছোৱালী জগাবা হেই হকত কুমারপাড়া ঘৰত গুৰি আছে মাটিউটা আছিল নাই ওই তোমার ভন্টি আছে নাই ভন্টি আছে নাই এই লাম্বা নর তোমার ঘৰত ভন্টি আছে নাই তোমার ভন্টি যদি আমি এনে করব কে বাবু खुलुमबाय बयखौबो दिनै आङो मोनसे आरोबाव ओरैबायदि इम्पर्टेन्ट मोनसे आरो गिख्रंथाव मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों थारमाने आं जेब्ला कन्टेन्ट लाबोयो थारमाने मानसिफ्रा सानो नामा जेन आं ओरैनो खेलायदों नामा जन कारजिया ओरैनो खेलायदों नामा सानो नामा दिनै जोंनि हारिया जे माबादि अलखदाव दङ बयजोंबो नासयजानाय मानाय ओरैनो खेलायदों नङो नामा आं माबा मोनसे कन्टेन्ट लानानै फैयोबा नोंसोर खेलायदों साननानै जानला माला रिप्लाय हरनाय जानला माला नोंसोर कमेन्ट्स हरनाय आंखौ मा ओरैनो बखिलाबायदों सानो नामा दिनै जोंनि बिटिसिनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि दुमदुमा जायगायाव मा घटना जानानै थांदों मिथिगौ नामा मा घटना जानानै थांदों मिथिगौ लाजिथावथाव बेसेबां घटना जानानै थांदों मिथिगौ नोंसोरो लासिं सिं जाबाय दिनै सासे गथ'आ सासे हिनजावसाया स्कुलाव फैगासिनोमोन बाथौ आश्रम स्कुल ना माबा मोनसे दङ बेयाव फरायो गथ'आ दिनै बेवहाय सानैसो एसामिस सेंग्राया दिनै बे गथ'खौ रेप खालामनो नाजादोंमोन मिथिबाय दिनै दिन दाखाल स्कुल टाइमावनो जुदि बिदि खालामजायोबा गोजौनि प्राइभेट पार्टसाव दांदों होनबा जोंनि बिनानावफ्रा जेबो माबा गैला नामा जेबो माबा गैला नामा जोंना जेबो सिकिउरिटि गैला जेबो जोंना माबा गैला नामा हो दिनै जोंनि बिनानाव दिनै स्कुलाव थांनाय कलेजाव थांनाय सोरबा एसएमएस सेंग्राफोरजों सोरबा हारसा हौवाफोरजों जुदि बिदि प्राइभेट पार्टसाव जुदि जोंनि बिनानावफ्रा दांजायोबा मा जागोन ओमफ्राय बेसेबां सेफटियाव दं जोंनि बिनानावफोरा लाजिथाव जाय मानसिफ्रा आंनि कन्टेन्टखौ मजाक बानायदों खेलायदों बे लाजिथाव मिथिबाय जोंनाव थै दङ जोंनाव बर'नि थै दङ जोंनाव जाथि थै दङ जोंनाव माथायाव नाङो दिनै 10टा 11टा 9:30 10टा स्कुल टाइमाव जुदि सेफटि गैयाबा जोंनि बिनानावफोरा मा जागोन होनबा मालाय हारिजों जुदि बेबायदि नोङो स्कुलाव फैनाय समाव जुदि लामा ससेयाव जुदि बिदि खालामजायोबा मा सेफटि दं होनबालाय लाजिथाव बुजि सब समय माखासे कन्टेन्ट लाबोयोबा खेलायजाया मिथिबाय एसे साननानै नाय बुंहर रायजोफोर जाय मानसिया कन्टेन्टखौ लानानै गेलेयो खेलायो
बिसोरखौ आं माने सुखुवा दे लासिं सिं अब्ला नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर बेनोसै आरोना भिडिअनि गेजेराव मा बुंबावनो दा नोंथांमोना नुखाबाय आरो मोननै आपडेट लाबोदोंमोन ना लोगोफोर बिनिनो मोनसे आपडेटआ जाहैबाय कलेजाव हाबहैनानै माने सासे मानसिखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोननो सासे मानसि माने सिस्टारानो आरोना बेबो बर'आनो बर'खौ माने गुबुन जातिया आसामिस मानसिया माने जिनाहारि खालामनो नागिरदोंमोननो एकदम जर जबस्ति दे बेबो माने मा बुंबावनो गुबुन हारिफोरा माने लामा दथायाव थानायाथ' बाद माने कलेजाव थांनानै माने बेखौ जर जबस्ति खालामनो नागिरदों अब्ला सानना नाय सिस्टारमोन नोंसोरो माबायदि बाथ्रा बुंनायाव माबायदि खेलायो सानो तामसा बुङो सानो नोंथांमोनानो एसे साननानै नाय जुदि कलेजाव हाबनानै बेखौ जर जबस्ति खालामनो नागिरदोंबा कलिकातानि सासे लंपट थमथमायाव हाबफैनानै माने सासे कलेजनि सिख्लाखौ जर जबस्ति खालामनो नागिरदों आरोना दा बेनिखायनो नोंथांमोना सिख्लाफोरखौ आं बुङो जोबोद केयारै था आजिखालि माने लामायाव थांनायाथ' बाद बेखौ जर जबस्ति खालामनानै कलेजावनो माने बेबायदि हमजालायदों आरोना बेखौ लामायाव फिदिंदो साला लंपटखौ माने मा बुंबावनो नोंथांमोना मिथिखायो दा बिनिनो बागै जोङो गोबां बर' सुबुंफोरा माने बुङो आरोना सिख्लाफोरखौ मोनसे केयाराव था मोनसे माबायाव था होनना बुंबा गोबां गाज्रि मोनो मानि थाखाय माने भिडिअफोरखौ ओरैनोसो बानायो सानो खोमा मानसिफोरा ओरैनो बानाया सिस्टारमोन माने एसे खोनासंनांगौ जायबा गिदिर गोलाव मानसिफोरा जि नोंथांमोनखौ बुङो माने हारसाफोरजों एबा मुस्लिमफोरजों थांनायनि बागै मोनसे बाथ्रा बुङो बेनि बागै गोबां गाज्रि मोनो सिस्टारमोना बेफोरखौ गाज्रि मोनना लाब गैया माने नोंथांमोनखौ केयारनि थाखायसो माने बुंनाय जायो आरोना बेखौ गोबां गाज्रि मोनो दा नोंथांमोना जहन ब्रादारखौ मिथिबायना बियो सासे सिस्टारनि थाखाय भिडिअ बानायदोंमोन माने बेखौ गाज्रि मोननानै उल्था माने बेलेग रिप्लाइ हरफिनदों आरोना दा बिनिनो बागै जनाबोथ' होखाबाय आसरित बाथ्रा सानना मोनै जालांबाय माने गुबुन जाथिफोरा जोंनि बर' हारिखौ मानो मेगन गोसा आरोना माने मेगन सायो आरो गोबां माबायो आरोना मेगननि नोजोरा बेलेग बिसोरनिया लामा खामा नुयोबा बर' सिख्लाफोरखौ एबा कलेज हस्टेलफोराव नुयोबा माने गाज्रि नोजोरजों नायो जर जबस्ति खालामो थिग बेबायदिनो जों नुबोगासिनो दङ आरोना बेनिफ्राय दा खोनागासिनो दङ दा नैबे लंपटखौबो थिग बेबायदिनो लामायाव फिदिंदों आरोना मानसिफोरा हमनानै एसे मानजिनायबा मोजां मोनगौमोन आङो मानोना जोंहा थिग बेबायदिनो बर' लाइमोन सिख्ला एबा जोंनि लाइमोनफोरा बेबायदिनो कलेज हस्टेल थांनो गिनायानो जासिगोन आरोना माने मा बुंबावनो माने बिसोरनि थाखायनो गिनो गोनां जासिगोन जोबोद डेमेज जासिगोन फरायनाया जोबोद डाउन जागोन गिलुं गिलुं फरायगोन गिलुं गिलुं थांगोन टाउनफोराव स्कुलफोराव बेफोरनि थाखायनो माने सिख्लाफोरा गोबां गिनो लागा जादों आरोना दा सिख्लाफोराबो ओरैबायदि केयारै थानांगोन माने जोबोद मोजाङै थानांगोन आरोना आरो आं मोनसे आपडेटखौ होबावनोसो सानदोंमोन नाथाय होनाय जानाय नंला अखा हाबाय थादों नालाय बेनिखायनो बोरैबा खोनादों बेकग्राउन्डआव बेनिखायनो होनाय जानाय नंला माने सासे सिख्ला आरोना मुस्लिमजों ओरैबायदि फट' देखांना हरदो थांनानै माने जेन आं बायदि मुस्लिमला आं बायदि हेपियाव था होननाय बायदि आरोना थिग बेबायदि आं नुदो माने बेखौ आङो होनो सानला आरो डिटेल्सखौबो बुंनो सानला आरोना अखा हाबाय थानायनि थाखाय बेनिखायनो आङो दोननो सानबाय बेखिनियावनो गाबोन समनिया होनाय जागोन आं बे आपडेटखौ नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना दा बेखिनिसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन नोंथांमोना माबाफोर बुजिदोबा माबाफोर सानदोंबा सेंग्राफोरा लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव आरो कमेन्टआव हरनो दाबाव दा कमेन्टखौ आं नोंथांमोननि नायनानै जोबोद मोजां मोनो सोरबा राहरबाबो सोरबा मोजां बुंबाबो जोबोद मोजां मोनो आरोना आं कमेन्टखौ दा नोंथांमोना कमेन्ट हरनो दाबाव दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर सेंग्रा सिख्लाफोर थेंक इउ स' माच